माहारि बेखौ लानानै आसामाव तुमुल बितर्क जागासिनो दङ। आरो बे द' माहारिया जुदि जोंबायदि एसटि स्टेटासखौ मोनोब्ला जोंहा जे खहा जागोन, बे ध्रुब सत्य। आरो जिहेथु बिसोरो गोबां सुबुं सानखान्थिनि माहारि आरो सिक्काय दिक्काय अर्थनैतिक दिगाव एडभान्सखा, गतिके जोङो दा 14था आसामनि ट्राइबेल जनगस्थि, नटिफाइड जनगस्थिया बिसोरजों फेर मारिनो हानाय नङा। एमएलए, एमपि बेफ्राव जोङो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङा। आरो जों आसामाव ट्राइबेलफ्रा जिथुनाखि दा अट'नमास काउन्सिल मोनदों, बे अट'नमास काउन्सिलफ्रावबो बिथांमोना जों लेखिया पार्टिसिपेट खालायगोन, इलेकसनाव कन्टेस्ट खालायगोन, जोंनि जिथुनाखि राजनैतिक अधिकार बेखौ सेनानै लागोन। मोनद' हारिसाफ्रा एसटि मोनमारोब्ला थाखानाय एसटिफ्रा माबाफोर खहा जागोन? बे आवगायना दं सार। स्पस्त, आसामनि पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि द' माहारि बेखौ लानानै आसामाव तुमुल बितर्क जागासिनो दङ, नोंथांमोना मिथिगौ। आरो बे द' माहारिया जुदि जोंबायदि एसटि स्टेटासखौ मोनोब्ला जोंहा जे खहा जागोन, बे ध्रुब सत्य। भारतबर्षनि संबिधानाव एसटिया एबिसिडि बा एक दुइ बेबायदि जेबो गैया, से नै थाम केटेगरि जेबो गैया। एसटि एसटि मोनसेयानो। बिथांमोनखौ जुदि एसटि खालायोब्ला जों दा अल इन्डिया बा स्टेट लेभेलाव जिखिनि ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदा दं, बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लागोन। आरो जिहेथु बिसोरो गोबां सुबुं सानखान्थिनि माहारि आरो सिक्काय दिक्काय अर्थनैतिक दिगाव एडभान्सखा, गतिके जोङो दा 14था आसामनि ट्राइबेल जनगस्थि, नटिफाइड जनगस्थिया बिसोरजों फेर मारिनो हानाय नङा। जेरैखि जाया जों खहा जागोन। स्पेसियेलि जोंनि फरायसाफोर हायार एडुकेसनाव एडमिसन मोननो हानाय नङा, खारन बिसोरो बहुद एडभान्सखा आरो अर्थनैतिक दिगाव बिसोरो जोबोद एडभान्स। बेफार बानिज्य सब खेथ्रआवनो जोङो बिसोरजों फेर मारिनो हानाय नङा। राजनैतिक दिगाव जिहेथु बिसोरनि सुबुङा बांसिन, बिनिखायनो राजनैतिक दिगाव जोङो गाव पन्सायतनि मेम्बारनिफ्राय लानानै एमएलए, एमपि बेफ्राव जोङो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङा। आरो जों आसामाव ट्राइबेलफ्रा जिथुनाखि दा अट'नमास काउन्सिल मोनदों, बे अट'नमास काउन्सिलफ्रावबो बिथांमोना जों लेखिया पार्टिसिपेट खालायगोन, इलेकसनाव कन्टेस्ट खालायगोन, जोंनि जिथुनाखि राजनैतिक अधिकार बेखौ सेनानै लागोन। राजनैतिक अधिकारखौ जुदि सेनानै लानो हायोब्ला राजनैतिक क्षमतानि दारैसो गासैबो जोंनि उन्नयननि खामानिफ्रा जायो। गतिके जोंनिफ्राय सेनानै लायोब्ला जोंहा जिखिनि जों खामानि मावनांगौ, बेफोरखौ जों हानाय नङा। गतिके खहा जागोन, बे एकदम निर्घात।